फैगौ 2025आव जोङो बिजेपि दोलोनिफ्राय गेलेगोन आरो बेहाय जोङो जोंनि समाज सिबियारि बिथां मनरन्जन ब्रह्मखौ लानानै गेलेगोन। बेखायनो जोङो गामि गामि हाबदों आरो दतमा समस्तिनि गामि गामि हाबनानै रायजो राजानि सापर्ट जोङो बेखौ बुथुमगासिनो दङ आरो मोजां रायजो राजानिफ्राय जोङो सहानुभुति बा अननाय अनसायनाय आजावनायखौ मोनदों। जयनिं जानायाबो बेनो जायगा जायगा जयनिं जागासिनो दं। बे रामफलबिल बाजारनि साबेसे जयनिं जादों? दिनै 62 जन बेहाय जयेन जाबाय। दोलोआ बेयो गुबुन गुबुन दोलो हयथ' BPF माबा माबि थाबाय, कंग्रेसबो थाबाय। नोंथांमोननि ओनसोलाव बिजेपि दोलोआ माबायदि अनसायनाय मोनदों? बिजेपि दोलोआनो दा फार्स्ट पजिसनाव दङ आरो बेहाय जोङो बर'ल' नङा, गुबुन गुबुन जन'गस्ति बर', राजबंसि, आदिबासि, नेपालि गासै माबानिफ्रायनो जन'गस्तिनिफ्राय जोङो हेल्पखौ मोनगासिनो दङ आरो बुद्धिजिबिया बांसिन माने 90%आनो जोंजों दा सापर्ट होनो माबागासिनो दं। जों नुनो मोनदों BPF आरो UPPLआबो मैखोमै खामानि मावगासिनो औ मावथों, बिसोर माने जों जा नुदों बिसोर गावसिनि सापर्टरखौ हमथानायनि खामानिखौ मावगासिनो दङ। ओमफ्राय गोदान मानसि बुथुमनायनि माबाखौ जों नुवाखै आरो। दतमा बियाब हिसाबै बिजेपियानो देरहागोन आरो जोंहा गुबुना मा जायो जों बेखौ खर'सा दतमाखौ जोंनो नांगौ आरो जों जेरैब्लाबो बेखौ साक्सेस खालामगोन। मा मुं मादैनिया? आंनि नामा सान्थिमय ब्रह्म। गामिनि मुङा? रामफलबिल बाजार। नोंथाङा मा दोलोआव जयेन जादों? बिजेपि बे मनरन्जन सारनि दोलोआव जों हाबफैदों। मा दोलो? माबा बिजेपि दोलो। सिगां मा दोलोआव दं? जोङो आगोलाव माबायावमोन UPPLआव। मानो नागारबोखो नोंथांमोना UPPL? दा जों जेबो माबा जानाय बादि मोनाखै, ओंखायनो जों बेहाय सोलायबाय आरो। नोंथांमोननि समस्थियाव बिजेपिया देरहागोन? औ देरहागोन। जों दा बिसोरखौ गासिबो माबानानै ज' जानानै गोसो जानानै फैदों।